बेयावनो बाथौ बिबुंसारनि जानानै आं रबीन्द्र खाख्लारि केमेरामेन सुकेशर बसुमतारी बे समाव दंफैयो जों सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ बुथुमनि सिङाव थानाय फालोफुं बियाबनि 5 नं हाजो गुदियाव जोंजों लोगोआव दंफायो जोंनिनो 5 नं हाजो गुदिनि मानाव गेदेर गाहाय नेहाथारि मुस्रि पबित्र बसुमतारी सार बिथांखौ जों बाथौ बिबुंसारनि जानानै बरायग्रोना लानाय जाबाय। खुलुमबाय सारखौ। बाथौ बिबुंसारनि आरो गासै 5 नं हाजो गुदि गामिनि आरो बाथौ बिबुंसारनि नायगिरि बिथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरबावनाय जाबाय। आच्छा सार, नोंथांमोना बे गामिनि बाथौ सिबिसालि लुनायखौ बेसेबां मायथाइयाव लुनाय जादों? जोंनिया बे बाथौ सिबिसालिखौ 2006 मायथाइयाव जागायजेननाय जादोंमोन आरो बे समाव माने बैसागु एप्रिल दान 2006 मायथाइनि एप्रिल दान एप्रिलनि बिदिनो 15-16 अक्ट' बेबायदियाव गायसनजेननाय जादोंमोन। बे समाव सालायगिरिफोरा सोर दङ? सालायगिरिफ्रा आफादगिरि जोंहा दा आरो गोदानै बिथांखौनो गायसनफिनबावनाय जादों। बै समावनो बाबुल नार्जारि बिथाङा आफादगिरिमोन आरो सलिन बसुमतारिया माबामोन गाहाय नेहाथारि आरो हरबेसर हाजोवारिया बिथाङा गाहाय दौरिमोन। ओमफ्राय आं रायफोर गुरु पबित्र बसुमतारी रायफोर गुरु जानानै बे समनिफ्रायनो दंमोन। आच्छा, दिनैनि बे गोथार मंगलबार साननि समाव सारा बे गोथार मंगलबारखौ लानानै सारा मा बिबुंथि होनो सानो? गोथार मंगलबार सानखौथ' जों जोबोरैनो मोजां मोनदों। मानोना बै समनिफ्राय गोदो गोदायनिफ्राय जोंनि आबै आबौमोननि समनिफ्राय सोलिबोबाय थानाय धोरोमाव माने बेबायदि दिन थारिख थि खालामनानै जों फालिबोनो मोनाखैमोन। आरो गोदोनि दिनाव फालियोब्लाबो माने हाग्रा बंग्रायाव फालिनाय, सोरबाबा हिन्जाव मानसिया थांनो मोना, सोरबाबा गथ'फोर थांनो मोना, बेफोरबायदि बायदिसिना माबासोमोन नालाय बादाबो दङमोन। दा जों बेयाव पुरि गासै फ्रि रायजोनि गथ' गथाय बोराय बुरै गासिबो जमायैनो जों खौसेयै बे फोरबोखौ मोजाङै खुंलायनानै अनलायनानै हेंथा हेंथिनि गेजेरखौबो गासिबो नेवसिजोबनानै जों खौसेयैनो खुंलांनो हानायखाय जों दिनै जोबोद मोजां मोनदों आरो। गोजोननाय थाबाय सारनिसिम।